खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो BTCनिसिम मोनसे मोजां खौरां लानानै फैदों दे लोगोफोर। BTC सरकारा मैयानि जि HSLCनि जि मेट्रिकनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टआव जाय स्टुडेन्टआ बा जाय फरायसाया माने टप 10आव उथ्रिनो हादों, बिथांमोननि थाखाय BTC सरकारा थांनाय नैबे दाख्लैनि जि इलेक्सन, बे इलेक्सननि सिगांनो बिथांमोना बे बाथ्राखौ फोसावनानै होखादों दे लोगोफोर, बे नटिसखौ। जाय स्टुडेन्टफ्रा मैयानि जि रिजाल्ट, HSLCनि जि रिजाल्ट मेट्रिकनि, बे रिजाल्टआव जाय स्टुडेन्टफ्रा टपार मोननो हादों, बिथांमोननो BTC सरकारा 5 लाख होगोन होननानै बिथांमोना फोसावदों दे लोगोफोर। बेनिफ्राय HSनि जि क्लास 12नि जि रिजाल्ट, बे रिजाल्टआवबो जाय स्टुडेन्टफ्रा बेवहाय जुदि टप 10आव माने अल स्ट्रिमावनो टप 10आव जुदि थाङोब्ला नोंथांमोनाबो बेवहाय माने 5 लाख मोनगोन आरो स्टुडेन्टफ्रा बेवहाय अल स्ट्रिम। दाथ' HSनि जि रिजाल्ट बेथ' ओंखारनानै फैथ'वाखै, जेब्ला फैयो आरो बिथांमोना बेखिनि रादायखौ फोसावदों दै। आरो बेजों लोगोसे MIL बर'आव जाय फरायसाफ्रा माने नांगौ बायदि माने टपार जाहैनो हायो, बिथांमोननो नैबेयावहाय बिथांमोना 3 लाख होगोन होननानै फोरमायदों दे MIL बर'आव टपार जानायफोरनो आरो लोगोफोर। BTC सरकारा बेखिनिखौ फोसावनानै होदों। आरो बेजों लोगोसे वान टाइम सापर्ट मोनगोन मेडिकेल आरो इन्जिनियारिं बिथांमोननि आरो PhD माने स्कलारशिप माने बिथांमोननो होनाय जागोन आरोना। बेनिफ्राय स्पेसियेलि UPSC आरो APSC फोरनि थाखायबो बिथांमोना माने फाइनान्सियेल सापर्ट होगोन आरो लोगोफोर। बेजों लोगोसे आरो बिथांमोना गाहायथाराव फोरमायनानै होबावखादों नै, जोंनि BTCआव 5,000था माने गभार्नमेन्ट जब ओंखारनानै फैगोन होननानै बुंदों आरोना इयुथ्सफोरनि थाखाय। बिथांमोना बेबायदि फोसावदों दै। दा बेसो मोनसे सोंलु, ना बिथांमोनहा इलेक्सननि थाखायल' बेखिनि रादायखौ होदों नामा? इलेक्सननि उनाव बिथांमोना बेखिनि रादायखौ मावफुंनो हागोन ना हाया? बेसो मोनसे सोंलु। आरो MIL बर'आव टपार लानाय स्टुडेन्टफ्राबो गोबांथार दङ। दा बिथांमोना सासे स्टुडेन्टआव 3 लाख खरै होनांगौआबो बहुद स्टुडेन्टनो होनांगौ जायो दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दा बिथांमोना जुदि इलेक्सननि सिगांल' बे खामानिखौ बा बे रादायखौ फोसावनानै होदोंबा गोबां गोरोन्थि जागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि जि BTCआव जाय स्टुडेन्टफोरनो बिथांमोना इयुथ्सफोरनो माने 5,000 जन माने पस्टनि थाखाय बिथांमोना साख्रिनि थाखाय पस्ट लानानै फैगोन होननानै बिथांमोना फोसावखादों दे लोगोफोर। नाथाय जोंनि BTCआव बे 5,000थाल' पस्टआ बेसेबां सुफुंजाहैगोन? माने गोबां लाइमोनफोर दंसै दानिया, माने फरायनाय लेखा गोरों जानानै थानाय स्टुडेन्टफोर गोबां दंसै आरो लाइमोनफोर दंसै। दा बेखौ नायोब्ला 5,000थाल' जि पस्ट, बे पस्टआ माने BTCआव एसे खमद्राय जादों आरो लोगोफोर ना। बेखौ नायोबा जों मिथिनो हायो माने एसे खमद्राय जादों, एसे गोबां होबावनांगौमोन आरोना, अब्लानिया एसे मोजांसिन जागौमोन। माने गोबाङानो माने स्टुडेन्टफ्रा फरायनानैबो किसुमान बायदिया जब मोनाखै, आरो बे जब मोननो थाखाय बिथांमोना नांगौ बायदि भेकेन्सियाव माने हाबहैनो हायाखै आरोना लोगोफोर। दा बेखौ नायोब्ला BTCआव बेखिनि 5,000ल' जबा माने एसे खम जादों होननानै आं सान्दों आरो। दा बेफोर रादायफोरखौ जुदि बिथांमोनहा नैबे इलेक्सननि सिगांबो बिथांमोनहा फोसावखादोंमोन, आरो नैबे दा HSLCनि जि रिजाल्ट मोनबाय, आरो गोबां स्टुडेन्टफ्रानो मोजांखौनो जादों आंबो सान्दों। माने जाय बिथांमोना बा जाय स्टुडेन्टफ्रा जुदि खम मार्क मोन्दों, बिथांमोनहा गोसोआव दुखु लाबोनांला। माने HSनि जि एग्जाम, माने 12नि जि एग्जाम, बेवहाय एसे गोसो होनानै फरायहैबावबानो जाबाय आरो। अब्लानिया माने एसे मोजां मार्क मोनहैनो हाबावगोन खोमा। माने जाय स्टुडेन्टफ्रा माने खम मार्क मोन्दों, बिथांमोनाबो गोसोआव माने डाउट साननाङा आरोना, गोसोखौ माने डाउट लानाङा आरो लोगोफोर। दा जिखियानो जाया लोगोफोर, आं नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायहरबाय। दा हाग्रामा सरकारा जाहाथे मोजाङै मोजां बेखिनि रादायखौ मावफुंनानै होयो, आं बेखौ BTC सरकारनिसिम खावलायनाय थाबाय। दा गोजोन्थों, दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै।